जिल्ला आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा जोंनि जिल्लानि फिरफिलाखौ बिरहोगोन। दा बे हाबाफारिखौ मावफुंनायनि सिगांनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ गावनि सिनायथिखौ खावलायबाय। लोगोसे नोंथांखौ गांसे आर'नाइजों जों बरायनानै लाङो। मोनफ्रोमबो दहरानि आफादगिरि नेहाथारि नोंथांमोनखौ आगानसे आवगायनानै गसंनो खावलायबाय। गावबागाव दखरानि फिरफिला बे फिरफिलानि सिङावहाय गसंहैनो खावलायबाय। बे समाव जिल्लाखौ बिरहोग्रोगोन। दा बेनि उनाव जिल्लाया बिरखांनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो दखरा आफादनि बिरहोगोन। दा बेखायनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोनो खावलायबाय।
आफादनि फिरफिला बिरहोनायनि थाखाय साबायखर बावहरबाय आरो लोगोसे मोनफ्रोमबो दहरा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि नोंथांमोनखौबो साबायखर बावहरबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ बे फिरफिला बिरहोनाय थावनिखौ नागारनानै नैबे सारियावनो फैनो खावलायबाय सिगांनि साइडखौ गसंनो खावलायबाय।